जों सिनि दफानि बागै सिनि हानि बागै सिनि मानथाइनि बागै जों थानसामा दंनाय बुबागेरानो लगिरिवै बसकांनि सालो तिप्रा सारमनो कप्लाइमा खायनाय बुबागेरानो कप्लाइमा खायनाय जों थानसानि बिसिंतुइ अफान नमा फुननाय जतनान खुलुमबाय क्या तिनी ब्लेखे कक्टुमा काहाम तिनी बुबागेरानि चाइतमाबाय तिप्रा मथानि फानबाय तिप्रा सारक थानसा तमाबाय सुप्रीम कोर्ट बिसि इलेक्शन नि बागै जे जों केस खालामनानै अब जों कप्लाइंखा सुप्रीम कोर्ट दागिखा बिसि इलेक्शन ताई तिप्रानि TTADC नि जे काउन्सिल इलेक्शन अब एग्लके खालामनानै बागै नरक जतन साइमानो 2021 बो ताबुंनि जे सरकार तंनाय बरक आफुरबो काउन्सिल इलेक्शन खायनानै नायमाया चिनि बुबागेरा काउन्सिल इलेक्शन खालामनाय बागै हाई कोर्ट केस खालायखा हाई कोर्ट नि दागी मुंबई न आफुरबो काउन्सिल इलेक्शन मा खालायो ताई दीर्घ 10 बছর बिसि इलेक्शन चिनि तिप्रासा आमचायो उंया जनरल एलाकाव नगर पंचायत जत इलेक्शन खालायजागो और विधानसभा नि वेकेंट सीट नुखाय निर्वाचन खालायजागो किन्तु चिनि TTADC एलाकाव दुईटा काउन्सिल वेकेंट सीट दंमानि कोलाई चाम्पा हावा निने मान्दाय पुलिनपुर और दुईटा सीट न इलेक्शन खालायजागिया ताङै खालाया कारण बरक साइमानो बरक पाइया बरक मेसेन जांनाय ताई आबुनि बागै नां सानानै नायो जारा चिनि TTADC एलाकाव चंमारि नाया हामारि नाया तिप्रा सारंनि हामारि जारा नाया बरनो जोंमा मेसेन नाय सुप्रीम कोर्ट थाङै तिनि बुबागेरानि तैफांबाय जों कप्लाइंखा बसकांनि चंमारिव जों कप्लाइमा उंनाय कप्लाइंगै सिन मानथाइनो सेगै तुमनानि बागै तिप्राव सबतेबो फान गोनां तेबो क्राक खालायनानि बागै जों मा बोसालायनाय अंयाखाय तामु साइतंदर नुखाना एडिसिनो तरिक तरिखै सोबायनानि बागै बिश्रामगन्जनो ताबु नगर पंचायत खाय सेगै तंखा कक खायसे सानाय करै साबो साका बुबागेरा थांखा बुबागेरानो साइतंगो आधा इंची हापानो जों केबनो याकारि दिया हिनाय का आबुनि बागैनो ताकुरो बुखरो जे बररक ADC न सेगै तंमानि कक खायसे साया बरंनो तिप्रासा आमचायो कुनु जागा तारिदि बरंनो तिप्रासा आमचायो कुनु जागाव निर्वाचन जाहाते खाये तिप्रासार भोट दिया उंटक खालायनानि बागै जों मा चाइतकलायनाय तामनि बागै कारण तिप्रासारनि हामख्रायनि बागै तिप्रा मथा बुबागेरा सिमिनो कक साइतंगो अमनरं नुखाना ताई बसकांनि सालब जों आगिब 2021 साइसुंजे बातायलेमनि तिप्रा मथा साइसुंजे बातायलेमनि एलेन्स खायावै अमते हेकने 2023 बो जों विधानसभा साइसुंनो बसाव ताबो जों साइसुंनो बसानानि बागै तिप्रा मथा वानसुगै तंगो आबुनि बागै चिनि जत्त फान जों बाक्सा खायै थानसा खालायै जों मा बसालायनाय चिनि बिसिंगो गोबांमा केबुं तंमानो गोबांमा ककबांलायमा तंमानो आहायपानो जों चिनि दफानि बागै चिनि हानि बागै चिनि मानथाइनि बागै जों थानसामा तंनाय बुबागेरानो लगिरिवै बसकांनि सालो तिप्रा सारकनो कप्लाइमा खायनाय बुबागेरानो कप्लाइमा खायनाय जों थानसानि बिसिंतुइ अफान नमा फुनुंनाय का आबुनि बागैनो दिनै ब्लेखेनो तंथ ताकुरो बुखरो नरकबो मानखां गेकाय जत्त जागानो जों बाजि संनानै नांगौ तिनिनि सालो कप्लाइं मानि बिसि इलेक्शन ताई TTADC नि इलेक्शन ताबु मा खायनाय ताई केबो ngैमालिया सुप्रीम कोर्ट तिनि दागि मुंदिखा आबुनि बागै जों सुप्रीम कोर्ट नि जारा बिचारपति तंनाय एवं जारा केस खालायनाय जोंनि थाङै आरो खस्थ माननाय बेबांनो आंखा गाहाम या आफारो ताई कायसा कक जों मुइतुन माननाय अ केस खालायनो थांथि सिनि गोबां रां बायखा बुबागेरा गोबां रां खरस बायखा yang सरकारनि पक्षे कोटी कोटी टाका अ बिसि इलेक्शन कासुनानि बागै चाइतखा किन्तु ओ जे कोर्ट खायाव जुदि इलेक्शन खायखाय अ जे रां सोबायमानि अमतिनि तिप्रासा आमचायो जों खायखाय तिप्रासा किसाला हामारि मांखामो किन्तु गभर्नमेंट नाया जे गभर्नमेंट तिप्रासा आमचायनि बिसि इलेक्शन नाया काउन्सिल इलेक्शन खायनानि नाया कोर्ट थांगै इलेक्शन नि बागै जों सब मा खायो बरकनो जाहाते एक सीट पानो रिया अबनि बागै जों मा चाइतकलायनाय ताई तामो सानाय ताकुरो बुखरो
norok jotono thancha tongdi soban bage tiar tongdi जों बोसखांनि इलेक्शनाव जों खोफ्लाय खायै तिप्रासानि दाबि न तिप्रासानि मानथाय न जों तुबै फायनाय अब कं न बोबागरा साबो बोबागरा ताम सासुंनो मेसेज दितं साल ब्रुम ब्रुम नरक खानादि अमतेखेनो जों मा सलिनाय बोबागरा आयुग लखुन तिप्रासारा आयुग लखुन तिप्रा मथा आयुग लखुन जतननो खुलुमबायका हामबाय।